नोंथांमोना निस्सय मिथिगौ दा इउपिपिएलनि मोनसे धौ जादों दा जोंनि लाइमोन गांखंनिफ्राय गोबां मोनफ्रोमबो जोङो जिल्लायावनो जों मोनफ्रोमबो एमएलए समस्तियावनो मोनसे जोंनिफ्राय इन्सट्राक्सन अलरेडि हरनाय जादों जेराव दिनै नोंथांमोना नुदों थांनाय मैया जिहेतु जोंहा रायजो सभायाव जोङो जारिमिन मोनसे सोरजिनो थांबाय जोङो साथाम जोङो मा होनदों रायजो सभानि जों एमपि मोननो हाबाय बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा मानोना थांनाय 70 बोसोराव हाग्रामा महिलारि देबा मालाबाबो बेबायदि बिथांमोना एमपि बिदि साथाम मोननो हायाखैमोन जायनि जाहोनाव बिथांमोना स्वयं 10 बोसोर बिथांमोना एमपिखौ खोमानानै लादोंमोन जेराव प्रमद बर'नि नेतृत्वआव जेब्ला इउपिपिएलनि सरकार फैदोंमोन बे समाव जोङो गोमानाय 10 बोसोरनि जि एमपि बे एमपिखौबो जों बोखांनानै लाबोदोंमोन आरो नोंथांमोना नुदों मैया जे दिनै बिथांजों खुनु रावबो कन्टेस्ट गैयाजासे जोङो बेहाय कंग्रेसनि आइएउडिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि हान्जानि एमएलएफोरनि सापर्ट मोननानै जों रायजो सभायाव जोङो एमपि सासे जों सोरजिबावनो हाबाय आरो नोंथांमोना मा होनदों निस्सय दिनै मोनसे दौखौ मिथिबाय आरो बेनो मोनसे सिगनेल जे फैगोन समाव एबार 15टा एमएलएनि गेजेराव जोङो जेरैखि जाया जोङो बिटिसि ओनसोलाव जोङो 10टानिफ्राय 12टाया इउपिपिएल हान्जाया जे मा होनदों देरहासारनो हागोन बे दिनै रोखा जानानै फैबाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे चिराङाव जों मोनसे जिहेतु दिनै जोंना लाइमोनफोरा मा होनदों 500निफ्राय 800 खान जिहेतु मटर साइकेल रेलि लागोन आरो बेखौ जोंनि मानगोनां जोंनि मानाव गेदेर जोंनि मा होनदों रायजो सभानि एमपि जानो गोनां आरो लोगोसे जोंनि प्रमद बर' सारा बेखौ बेखेवनानै होगोन आरो बेजों लोगोसे दिनै चिराङाव जायफोरा दिनै माने इउपिपिएलनि सायाव माने एसे गोनो गोथो जानानै दंमोन एसे बिथांमोनखौ जोङो निस्सय दिनै नैबे रेलिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों जे जों फैगोन समावबो चिराङाव जेरैखि जाया जों मोननै एमएलए समस्ति देरहानो थांगासिनो दं बे दिनै नोंथांमोननि नैबे मा होनदों नैबे बाइक रेलिनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन।